सोजेननाय जाहैबाय आरो ना थावा बांद्रायदों मेजेमा एकदम थावनि टेस्टआ दुन्दिया गोरलैदो बरिया Bro, masih busy. Kesananya harus back. Jangan yang busy ya. जोंना लागायलायनोसै बेदर जानो नामा सोरबाफोर Jangan fai, jangan गुवाहाटियाव फै जाहोबाय थागोन जोङो संनाबो रोंखायो खुरनाबो होगोन संनोथ' रोंखायो जोंना बिथाङा नै सानफ्रामबो संखायो जानोल' नांगोन मेजेमा मादि ओंखारजोबखो नुदों बे मेजेम गोजा नामा मेजेमनि थाव गोजा बियो बेसे दंमोन बे थावखौलाय थाव मांगायल'सो मेजेमानो नुखाय बाख्ला जों आरो डेन्जार बेदरखौ जायो गोदोना आथिं गांखं बिदिखौ जायो जोङो मेजेम दिनैनिया मेजेम गोजा जायो मेजेमल' बाला थावानो नै ओंखारजोबखाबाय दै बायदि आरो नै बाथोनखौ होनोसैलाय दै एसे होनाबानो जागोन दायो एसे ग्रेभि दोनबानो जाबाय जेब जेब बेबायदि जेब जेब दोनबानो जाबाय आरो ना ओंखामजों लगायना जानो जाखावखाबायल' थायो जोङो ओमफ्राय लोगोफ्रा भिडिअखौ नायथारा माथो जोंनि भिडिअखौ नायना होब्रा एसे जोंनि चेनेलखौबो एसे आरो बुंबायना साननैसोनि उनाव बेलेगाव थांनायनि प्लेनिं खालामदों होननानै नायना हो बर'जों बर' ना मा होनो नायना होनांगौब्रा नै बिथाङाबो इउटुब चेनेल फैगासिनो बिथांनिबो साननैसोनि उनाव नुनो मोनगोन नोंथांमोनाबो आयु बाला लुगैलाय लांबाय माथो आं जानो एबाराव आलु होलायसिगोनसो जोंना हो लागायनो हो खरसा लाबोलायबाय दिनै बिराद दामलै ओइ नै पापर आलु बेलाथि हो लागायना हो जानांगौलै माथो मानसि उजिदों नालाय आरो जानांगौ उन्दुनांगौ जोंना सासे गैया दिनै लोगोआ माने न'आव थांदों लोमजाना आसोला सानैजों ओंखायनो लागायगोन आरो दरमा मोनदों ना जोंना पुलिस मावो नालाय जोङो पुलिसनि दरमाया हाबदों माने दिनै एडभान्स होदो आरो जोंनो सारा बेनिखाय बिदिनो बेदर बायबाय बिदिनो जानोसै गोथाव नुखायो माथो जाखानोसै मा मोनबाय नामा आलु होजोब्बाय दै मांगाय रानबानो जाबाय बेखौ खालामनो मोनबाय नामा अराय जागोन दे खबर जानो था बारा रानहोनो नांलालै मांगाय राननो दंसै ओमफ्राय बे मस्ला होनानै दसे दोनबावो फाइनेलि मोनमारबाय जोंना ओंखामा आरो बेदरा नै नायदो ओंखाम बेदर आयु खनसे एरनायसैलां माला फाग्ला जोबाबो सिखारलालां ना मा होनो सार जोंना आसोला संखायो आं जोबाबो सिखारा फाग्ला ओंखामा पापर ओंखाम आयु मेरला जोबाबो सिखारलाङो एबारे
जानोसै खुरदोलै ब्र' आयौ ग्रेभि बरिया टेस्ट नै जोंना खुरहांबाय आरोना जानाय फागोआव जानोसै लोंनाय फागोखौ लोंनोसै खुर बरियानो जानांगौलै थान्दा थान्दा नै जाजेननाय जाहैबाय आरोखि नै बिथिंबो सोजेनबाय बिथाङा नै स्टेटास होगासिनो र' नै स्टेटासाव होदो आरोना स्लिम ओंखामाबो हुलुजोबखाबाय नै लाजोबखाबाय जोङो सोजेननाय जाहैबाय आरो ना थावा बांद्रायदों मेजेमा एकदम थावनि टेस्टआ दुन्दिया गोरलैजों बरिया आसोला गांसेयैनो जाबाय पापर ओंखामखौ लाजोबखाबाय ओंखाम जानो हायो हाया मिथिला आरोना ओंखाम लाजोबखाबाय सानैजोंनो आसोल जाबाय आं माबायदि टेस्टआ बोरै जादों जादों बरिया स्लिम जोंना लोगोफोर ओरैबायदि कारा बानलुआ सेस जानानै आलौबाय Bro, masih biji. जानायावनो बिदि आंना